भेरगाव ब्लक बीपीएफ हानजानि बानजायनायाव समबारखालि बीपीएफ राजखान्थि हानजानि जयनिं हाबाफारियाव बीटीसीनि बारग' लेङाइ गाहाय खाम्फा बरगयारिया बाहागो लानानै बीपीएफनि पलिटिक्सआ साबसिननिफ्राय साबसिन जागासिनो होनना बुङो। लोगोसेनो चन्दन ब्रह्मआ आथिखालाव मा थासारियाव दं होनना खौरांगिरिया सोंनायनि फिननायाव दासान्दि चन्दन ब्रह्मआ गावनि गोनां खामानियाव मुखुब थानायनि थाखाय सिरियै दं, उननि समाव ओंखारगोन होनना जों मिजिं खालामो होननानै खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि बुङो। फैगौ इलेक्शन आरो बीपीएफ दलखौ बांसिन स्ट्रेंथेन खालामनो उद्देश्य लानानै रायजोफोरनि खाथियाव थांदों, मिटिं खालामदों मोनफ्रोमबो ब्लकआव। दा नुनो मोन्दों मोनफ्रोमबो ब्लकआव गुबुन गुबुन पार्टियाव थानाय बिसेसकै इउपिपिएल आरो बिजेपिआव खामानि मावनाय बिथांमोननि मानसिफ्रा मोजां गाज्रि राजनितिनि खोथाखौ बुजिनानै दा बीपीएफआव जगदान खालामदों। हाजार हाजार मानसिफ्रा जगदान खालामदों। दिनै नैबे बेरगावआवबो 1300 जनसो इउपिपिएलनि आरो बिजेपि आरो कंग्रेसनिबो समर्थकफ्रा बीपीएफआव जगदान जानो फैदों। दा बिदिनो मोनसे प्रग्राम लादों। बेवहाय जोंनि आफादगिरि हाग्रामा महिलारिबो फैदों। रायजो राजाफ्रा ग्रोम ग्रोम फैजोबदों। जोबोद मोजां नुदों जे बीपीएफनि जि पलिटिक्स बे पलिटिक्सआ माने साबसिननिफ्राय साबसिन जागासिनो। नुनो मोनदों बीपीएफनि जिथु सिंनि न'खर सिङावहाय माबाफोर नांलायनाय जादों, जेरै चन्दन इमानुएल बिथांमोननि माबाया थासारिया माबायदि? जेबो नांलायनाय जायाखै। बेयो न'खर सिङाव सोरबाया सोरखौबा बोराबदोंब्ला बे न'खरनि खोथा। इमानुएल मोसाहारिया मोनसे समावहाय बिजेपिआव थांदों। बिथाङा दा फैफिनबाय, गाव हारसिं फैयाखै। बिजेपिआव गावजों खामानि मावफानाय हाजार हाजार बीपीएफ समर्थकफोरखौ वार्कारफोरखौ बिथाङा लाना फैबाय। गोबां सुवा खालामबाय गोबां बिथाङा सुवा सुथि खालामनानै साफा खालामदों। बिनि खोथायाथ' बेबायदि बयबोथ' मिथिगौ, रायजो राजाया बयबो मिथिगौ मा मा खोथा बुङो, सेन्सलेस खोथा बुङो। दा जों थांबाय, गावनि रायजो राजाफ्रा ज' फैनानै जगदान जाफैबाय बीपीएफआव। बेखौ नुनानै हयथ' बिथाङा गोसोआव गाज्रि मोन्दों, दुखु मोन्दों। आरो बिदिनो दुखु मोननाय आरो गाज्रि मोननायजों बिनि जि डेरिगेटरि वार्ड, बांसिननिफ्राय बांसिन मा डेरिगेटरि वार्ड दङ, माने बेफोरखौ बिथाङा बुंनो लुबैयो। चन्दन ब्रह्मनि जि थासारि दा चन्दन ब्रह्मआ सिरि दंखायो गावनि बेक्तिगत असुबिदानि थाखाय। शारिरिक भाबैबो हयथ' बिथाङा असुबिदायाव दङ, ओंखारथ'वाखै। जों आसा खालामदों उनाव ओंखारगोन। हाग्रामा महिलारिया सासे बे दलनि आफादगिरि, बे दलखौ जयैनो दादों। हाग्रामा महिलारि हारसिं दायाखै। गतिके सासे माने ज्येष्ठ नेता पार्टिनि बिथाङा सिरि थानायखौ आफादगिरिया एसे बोराबदों। बिदिथ' नङा, क'क्राझारावल' होगोनथ' होनाखै, दाबो बुंगासिनो दं। दासो बुंदों जोंना आफादगिरिया जे मोननैबो समस्थियाव जेरैखि जाया केन्डिडेट होगोन आरो खुनु पार्टिजों माने एलायन्स खालामनाय नङा। बिजेपिजोंबो एलायन्स खालाया, कंग्रेसजोंबो एलायन्स खालाया। जोङो इन्डिपेन्डेन्टलि बीपीएफ हिसाबै गेलेगोन। क'क्राझार आरो उदालगुरि दरं समस्ति मोननैयावबो केन्डिडेट होगोन आरो जों देरहागोन। दासिम गोबां जयनिं सेरेमनि लानायखौ रायजो राजानिफ्राय बेसेबां माने मददथि मोनदों दासिम? बेखौ नोंथांमोनावनो सोंनांगोन। जोङो एक्सुवेलि जोंथ' नुदों गोबां समर्थन खालामदों। मोनफ्रोमबो जयनिं प्रग्रामाव 1000निफ्राय बारा, 1000निफ्राय ओरैहाय 2000 2500सिम इउपिपिएल आरो बिजेपिनिफ्राय जगदान जादों। बे हिसाबै डेफिनेटलि गामि ओनसोलाव बीपीएफनि प्रति मोजां सावरायनाय आरो बीपीएफ दलनि प्रति आस्था रायजो राजानाव दङ।